Hi guys, welcome back to my YouTube channel. Dayo नै हाबानि खामानि मावबाय, दायो मावगासिनो दङ नै। मावजेनबाय आरोना। हाबबाय नै, टेन हाउस जादों आरोना। बेवहाय ओंखाम जाग्रा दिनै मावबाय आरोना गामिनि। बिथाङा खन्थाइ गैया आरोना बाला गोथांसोलै खन्थाइ गैया नै खन्था होफैनो हायाखै जामफलजों जावनांगौ नै माबा गैया आसोला गैया हारा गैया सिङाव हारा गैया सासे जावग्रा सासे खुरैजों हायरहरग्रा बिराद दुखुनांथाव आरोना बिथांमोना उपाय गैया बिहामजो मोनथारगोनबा एसे बेयाव हारसिं आरोना गुमै नोंना आंनो हारसिंसो आरो दे बिराद मावफैदों नंबा हाबा मोनजासिगोनखौ माबायदि मोनदों गुमै हाबा मोनजासिगोनखौ बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो गोजोननाय मोनदों ना एकदम माला सफैगोन सानदों आरो हाबानि बेयावहाय टेन हाउसनि आरोना फैथ'वाखै माखासे मावनानै थांबाय मावग्राफ्रा फैथ'बावाखै बे टेन हाउसनि आरोना डिजाइनफ्रा जाजोबबाय नै गोजौआवबो डिजाइनफोरखौ होजेनबाय जाजोबबाय आरोना डिजाइना नै डिजाइन बानायजेनबाय आरोना नै गेजेराव न' बानायदों नालाय न'नि फाउन्डेसननि माबाया दं आरोना खुन्थाया माबाजानायखौ माबा मोनसे खालामना होनोसै आरो डिजाइना नै मोजां नुदोंना डिजाइन आरो डिजाइन थाबावगोन बेयाव औवाया इयाव लांफैनो आरोना औवा लांना फैबाय बेयाव औवाया औवा लांनो फैदों आरोना नै गुमैमोन दं गुमै सानै औवा लांनो फैबाय आरोना औवाया नै बेनो ना औवाया बेनो औवा लानोसै आरोना खुन्था होजेनबाय नै खुन्था होबाय नै नै हौवा गोदाना बेनो हौवा गोदाना नै हौवा गोदाना आरो बेना जाखाथारा ओमफ्राय दायो गासोब लालाबायगासिनो दङ बेनो उदायसिनिया गामियाव गासोब लालाबायगासिनो दङ दायो नुखाय दय रोगादोंमोन दा बियो दायो गासोब लालाबायबायल' नुखाय बिराद सालु साला उदायथारा जाथारखाया अनेक दंलै जों गामियाव लांफै नांगौबा बिदि मानसिफोर अनेक मोनो होनदों अनेक सिस्टेमनि मोनगोन जाखाथारा नुखाय ओरैनो गासोब लालाबाय थाबाय नुखाय सेंग्रायैनो बोराय होनदो साहा लोंबाय आरोना नै जाग्राया थिरपाल होबायानो बेरना जाबायना होनदो
आबै औ आइथिंसो ओरै साहा हटेला बिसा हटेल साहा लोंगोन आरोना इयाव डिजाइनखौ बानायगासिनो दं आरो हनै हाबग्रा लामानि डिजाइन जाजोबगोन ना बेयाव मोनसे डिजाइन नैबेयाव डिजाइन थागोन आरो बे डिजाइन थागोन आरो हाबलांगोन आरोना ओइयाव